हेलो गाइस दुर्गा फुजा बेरायनोसै जोंहा गसाइगाव बिलि खिलाजों आंजों जोबजासिम नायलांदो भिडिअखौ गाइसमोन जानो फैनाया अखा जाबाय ओभार ब्रिज मोननोसै गसाइगाव ट्राफिक जाबाय जानो गसाइगाव टाउन हाबबाय दा अखायानो फ्रि फ्रि हाबाय बोरै जाबावनांगौ जाखो सिख्लाफ्राखि ओंखारबावगोन बियो सफैबाय जों दा गसाइगाव थाबायगासिनो दं नै बाइकबो लांहोआ नालाय न' एन्ट्रि खालामनानै दोनदों आथिङानो रुहायजोब्बाय थाबायनो थाबाय नै बिलियानो सिख्लाफोरखौनो दिसला लाबोलायदों माला फैलायबाय नुजेनलायबाय नै सिख्लाफोरखौ बोसोरे दुर्गा फुजाबाथाय खालि अखाल' हायो मा जाबावगोन बिदिजों फैयै नै मन्दिर गेटआव सफैबाय जोङो सिङाव हाबलांनोसै बिराद मोजां साजायखादों नै गेटआवहाय बिलि दिसलारजों खेबदों लाइन हेलो गेटानो बिराद भिर जाबाय नै फटक लानायानो भिर जाबाय गेटानो बिरादनो फटक लानाया बयबो